Menda. Bayau na moनखागोन लै बेहासो ओंखारलायना खायदो लेवार बागोनबो आरो माबा खानथेनांगोन गस्लाफ्रा ओइनै बारसे नै बेखौनो दा मा थांगोन केमेरायाव नुवाखै नै फिसासा नुदों नाङा बारा दैनि दैयाव गैया ओइ गोसोमाव बारसे नुदों बोथिसे मोना जायो मोनखागोन दाबो 20 थाखा मुथा नामा बायबा नै लोगोफोर बोथिसे थांसिगोनानो साब्रैल' नायलाय जोंहा आइ आबा आं पेटला एसे खाबावनो इनथोबाय दैनिखौलाय मानो माबा माननाय माबा दै गोजा जायगायानो माबा अखानानै दै थादे ओइ लामा सेरनिखौ थांनोसै दंनाया दं दै दङ ओमफ्राय गान्दान गालिन गुलिन दै गैयाबा माबा खानांगौमोन ओइ नैयावनो बारथाम दंखायो नैलाय बारनिखौ खानांगौ बुरजाबाबो गोथाव मोनालां सिखावनि नै खायनै ना इले माबा दै दं आं बायो दे इयो माबा दैमानि बारसोमलाबायो गस्लायाव नांगोनबो बैयाव बारनैसो लायनोसै बिजों थाङाना दैजों थाङा हा सिगोन आरो लोगोफोर एसे मोनहांबाय बारसेल' दङ ना फैगोन बारनि neyya barsın buna. Neyya. Menda. Barsilo. Yang datang sini ada. Saya mandai dari sudah kain sih. Etle ane. Coba. Mana apa ini? Kamsi dah hang baik. Ya bar.
दुगैनोसै सायनोसै दुगैनोसै थान्दा लोंनो नों लोङाबाबो आं लोंगोन जाखासो लोङो दख'नायाव खानफैनांगौ खोमा Anda lang nagdida. Sasok ka na rin yung korom manday. Matiran korom pala. Ha? Nila? Nisa? Nila? Ay, lada kan tanile. Hapsa ka. Isle. Bisa macam? Bisa kau ada anak tu? Oh, horbat. Asla lain ni saya sokan ni ya tanda selain tu. Das taka ni. Nah, oke baiklah. Itu ya. Betul. Takan ni mana ya, mana deh? Metro. Betul menang kok. Pasal di sana nih. Mana lagi baik? Mày thay xe này ta sẽ đi ba thầy mà cái phòng này ra dưới ra hạt nhặt này là giờ nó mà được đó sành chết rồi
मैयाबो दाबायसाबानो थांदों माबाबानो ओंखाम संनाय टाइम जाबानो थांदों ओमफ्राय लायनानै फैयाखै फैथारासै ओंखाम ओंख्रियानो मोनलाय दादा ओंखाम लायाखै मोनदोंमोन लाया Sonali, खोनाबाय ना सनालि नों संनाय अनला खारैया नों देनाय ना बाथोना ओइ सनालि खोनादों ना सनालि नोंनि एवनाय बासिखार बिबारा औवा हासुंनि नाफामा बेसे गोथावमोन जाबावगौ मोनबाय थायो मोनजाबा हामगौ सानो ओइ सनालि खोनाबाय ना सनालि नों संनाय अनला खारैया नों देनाय ना बाथोना हिनजावखौबो हिनजावखौ दोनहरखाबाबो ओमफ्राय थांफेरनो थांनाय रबिबारनि नों संनाय सबाय दाउ गोराना मैया मोनाबिलिनि मेलेवहाब नारजि अमाया थांनाय रबिबारनि नों संनाय सबाय दाउ गोराना मैया मोनाबिलिनि मेलेवहाब नारजि अमाया बेसे गोथावमोन सना जादु गोनां नोंनि आखाइजों संनाया गोथाव जाबाय थागोन नों संनायखौ गले संबाय थागोन आं सना नोंखौ ओइ सनालि लोगोफोर नै आं दा थास' बिबारजों दाउ बयलार संनोसै आरो लोगोफोर बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार बानायलांसै आरो लोगोफोर गोदो बिदि भिडिअखौ नायलांबाय थादों कारेन्टआनो गैया लोगोफोर लाइनानो खोमसिथार भिडिअखौनो लाजोबनो हागोन ना हाला मिन्थिला आरो लाइनानो गैया जेसेबां लानो हायो बेखौनो नोंथांमोनजों एसे दिन्थिलांसै नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आं थास' बिबारजों दाउ बयलार ओंख्रि संनायखौ नै लोगोफोर थास' ओंख्रियानो मोनगुलायबाय लाइनानो गैया आं नोंसोरजों माबा आंनि थास' बिबारजों दाउ बयलार ओंख्रि संनायखौ शेयार बानायलांनो सानबा बानायनो सानबाय भिडिअखौनो बानायनो होनासै कारेन्ट गैयिनि मबाइलाबो सुइच अफ जालांदों मैथा थास' बिबार ओमफ्राय मामोनलाय केटला दाउ बयलार नुलाय नाङा दाउ बयलार मैथा थास' बिबार संनायखौ भिडिअ लानो मोनासै आरो नानाया टेस्टि गोथाव नोंना ना लाइनखौ नागारदों दिनै कारेन्टखौ आंबो जानायनि जागोन दे ओंखाम जानोसै ना केटला
Mana? Mana ka baca mah. Oh, kami nang setelah makan tendang. Ini gula satu nambah. Kan